सालबारि जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन बिनि गेजेरजों जों दिनै सालबारि जिल्लानि बेन्दोङाव थानाय जायफोर महरगिरिफ्रा मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोनबाय, हायर सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन मोननो हाबाय, दा बिथांमोनखौ जोङो बरायनाय मोनसे हाबाफारि लादों। थारैनो बे हाबाफारिया खोब मोजां जादों, गाजा गोमजायै जालांदों आरो ओंथि गोनां जादों होननानै आं सानदों। बे हाबाफारिखौ लानायनि थांखिया नैबेनोल', गोबां दासिमबो जोंनि गेजेरावहाय मोनसे सानस्रिया दङ जे उन्दै बैसोआवनो जोङो गथ'फोरखौ कालचारजों सोमोन्दो लाखिहोयोब्ला, मोसाहोयोब्ला, मेथाइ खनहोयोब्ला, एक्टिं खालामहोयोब्ला फरायनायाव गाज्रि जानो हागौ होननानै गोबाङानो बेबायदि माखासे सानस्रि दं आरोखि। दा बेखायनो जोङो बिथांमोननि बिमा बिफा आरो फरायसाफोर जायफ्रा फार्स्ट डिभिजन मोननो हाबाय, दा बिसोरखौ लानानै जों बेवहाय बरायनाय हाबाफारि लादों। आरो बिनि गेजेरजों नैबेखौनो जोङो बुंनो थांदों जे जोंनि साफा साफा मोसाग्रा, मेथाइ रोजाबग्रा, एक्टिं खालामग्रा बै फरायसाफ्रा दिनै माबोरैथो 90% मोनखो, 80% मोनखो, 75% मोनखो, 60% मोनखो, जों बेखौनो बे हाबाफारिनि गेजेरजों मोनसे मेसेज होनो नागिरदों। गतिके जोङो जोंनि हारिमुखौ जुदि जोङो गोजौ फारसे लांनो गोनांब्ला आरो सोरखौबा जुदि सासे राफोद मेथाइ रोजाबगिरि, मोसागिरि खालामनो गोनांब्ला जों बेखौ उन्दै समनिफ्रायनो खालामनो नांगोन, जों देरनानै खालामनो हाया। दा बेखायनो जोङो सानो जोंनि बिगोमाफ्रा जाहाथे बे सानस्रिनिफ्राय गोजानाव थायो, खारन बे रोजाबनाय मोसानाया बा जोङो हारिमुजों जायफोर सुबुंफ्रा सोमोन्दो लाखिनानै खामानि मावबाय थायो, आंथ' बुंगोन बेफोरबायदि सुबुङा क्रिएटिभ जायो, साननाय हनायफ्रा गुवार जायो आरो बे क्रिएटिभ साननाय हनाय आरो गुवार बे सानस्रिखौ लानानै जुदि जोङो लेखाखौबो फरायलाङोब्ला जों साबसिनै फरायनो हायोसो होननानै बुंनो लुबैयो। आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जोंनि लोगो सासे महरगिरि बिथां रामसिं गेल्ला, जायखौ जों बयबो फिथिं होननानैबो मिथियो, दा बिथाङा दाख्लै हरखाबै जोंनि गेजेरनिफ्राय गोमोरलांबाय। दा बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो, बिनि थाखायबो जोङो मोनसे आर'ज गाबनाय हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो लानाय जादों। मा होनाय जादों दिनै? जोङो नैबे बे हाबाफारियाव जोङो बरायनायजों लोगोसे बिथांमोननो आर'नाइ गांसे, साइटेसन मोनसे, बिनिफ्राय गांफा जोङो डिक्सनारि लेखा होनाय जादों। सार, हारिमुआव थानानैबाबो बिथांमोना दिनैनि बेलायाव जादों खोथा फैलिया जे सोरबा जुदि महरगिरिफोरा हारिमुखौबो समान लांफालायनानै साफा जुदि लेखा गोरों गेदेर जुदि मानसि जानो हायोब्ला थारैनो बियो मोनसे एग्जाम्पोल जानानै थागोन जोंनि गासै मानसि हारिनि गेजेरावनो, जे जोङो जे हारिमुआव थानानैबो गावनि थांखिखौ होसोलांनायाव जुदि जोङो राफोदै जुदि खामानिखौ मावलांबाय थायोब्ला जे साक्सेस जानो हायो, बेयो बिनि मोनसे बिदिन्थि जानानै थागोन। आरो आंथ' बुंगोन जोङो हारिमुखौ लांफाबाय थानाया फरायनायजों लोगोसे जों मोसानाय, एक्टिं खालामनाय, मेथाइ खननायखौ फरायनायजों लोगोसे जोङो समानै लांबाय थानायावबो जेबो खहा जाया होननानै आं बुंगोन। मानोना बेनि एक्सपिरियेन्सआ आंहाबो दङ, खारन आंबो उन्दै समनिफ्रायनो हारिमुआव थानानै खामानि मावबोनाय, स्टेजाव मोसाबोदों, एक्टिं खालामबोदों, बेबायदिनो दिनै आंबो बेबायदि महराव सफैनो हादों। दा बेखायनो आङो जोंनि साफ्रोमबो उन जोलै फरायसाफोर जायफ्रा कालचारजों सिथाबफानानै दङ, आं बिथांमोनखौबो खावलायगोन जोङो जाहाथे थांखिनिफ्राय दोरोदनो नाङा। खारन नोङो सासे फरायसा हिसाबै एग्जामाव नोंहा माबायदि मार्क लाखिलांनांगौ, बिनि थाखायबो जोङो फरायनायखौ लांफाबाय थानांगौ।